समाव जों गिबियावनो गेट बेखेवनाय हाबाफारिखौ लादों। बेनि उनाव फारियै जोंनि जि प्रग्रामाव सोसनजानाय जिफोर हाबाफारि दंमोन बेफोरखौ जों लेन्थ्रैनो फारियै मावनानै फोजोबनाय जाहैबाय। दा जोंहा दङ बेनि उनाव थुनलाइयारि आयदा। बे थुनलाइयारि आयदा बेखेवनायनि हाबाफारिया दसे समनि उनाव जागायसिगोन। दिनैनि सानसेनि हाबाफारियाव जोंहा थुनलाइयारि आयदा दं आरो बिनिफ्राय फरायसा फरायसुलिफोरनि जिथुनिखि टप 10 नि जोंनि गेजेर बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जायफोर फरायसाया HSLC आरो HS आनजादाव जायफोरानोखि थारमाने दख'रानि गेजेरावनो टप 10 लाखिनो हादों बिथांमोननो जोङो थारमाने एसे मान बिलाइ आरो लोगोसे बिथांमोनखौ माबानानै बरायनाय हाबाफारि, बे बरायनाय हाबाफारिखौबो जों बावहायनो लाफानाय जादों। आरो लोगोसे जोंहा थुनलाइयारि जथुम्मा दं। बे जथुम्मानि हाबाफारियाव जोंहा बेखेवगिरि हिसाबै कृष्णन बसुमतारी सार आरो लोगोसेयैनो थारमाने जोंनि बर'नि फावखुंगुर फेस्लानि फैलाजे बरगयारी बिथाङाबो थारमाने दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जोङो थारमाने 21 आरो 22 बे साननैनि हाबाफारि लानानै बे जथुम्माखौ जोङो खुंनो लानाय जादों।